বাক্সা জিলা बर' थुनलाइ ভাল লাগিছে মই সাহিত্যিক নহয় কিন্তু সাহিত্যৰ যি কাৰ্য আছে সব কাৰ্যতে থাকি নিজকে ভাল লাগে এনো সাহিত্য আৰু ৰাজনীতিকৰ মাজত বহুত পাৰ্থক্য আছে আমি ৰাজনীতিকত যদিও নামিছো কিন্তু সাহিত্য থাকিলে ৰাজনীতিৰ কথা সব পাহৰি যায় যে নহওক আমাৰ এই অঞ্চলত অকল বিটিয়াৰ অঞ্চল নহয় আমাৰ সমস্ত অসমতে বা পৃথিৱী থকা সকলো বড়ো সম্প্ৰদায়ৰ কাৰণে বা বড়ো লোকৰ কাৰণে আমাৰ যে সাহিত্য সভাৰ যি অৰিহণা সেই অৰিহণাটো আমি কেতিয়াও পাহৰিব নোৱাৰো আৰু বড়ো সাহিত্য সভাৰ কাৰণে আজি বড়োসকল বড়ো হ'ব পাৰিছে ইয়াৰ ব্যৱস্থাটো আমাৰ সন্মানীয় চিফ মিনিষ্টাৰ ডাঙৰীয়াই লৈ আছে এই ক্ষেত্ৰত মই অপাৰক ক'বলৈ কিয়নো মই ইমান ওপৰৰ কথাবোৰ নাজানো যিয়ে নহওক আমাৰ চৰকাৰে অসম চৰকাৰ আৰু বিটিআৰ চৰকাৰ দুটাও আমাৰ এলাইন চৰকাৰ য'ত নেকি আমি সেইখিনি কথা ক'ব পাৰোঁ যে খুব কম দিনৰ সময়ত য'ত নেকি চিফ মিনিষ্টাৰ ডাঙৰীয়াই আমাৰ শিক্ষকতাৰ যি সমস্যা এই সমস্যাটো সমাধান কৰিব বিচাৰিছে আৰু এটা কথা আমাৰ এডুকেশ্যন ডিপাৰ্টমেণ্ট ইট ইজ আণ্ডাৰ দ্য কণ্ট্ৰল অফ চিফ ছাৰ CEM অনাৰেবল CEM এখেতেও খুব কম সময়ৰ ভিতৰতে কম দিনৰ ভিতৰতে যিসকল টেট উত্তীৰ্ণ শিক্ষকসকল আছে তেওঁলোকক পাৰ্মানেণ্ট কৰাৰ কাৰণে কি ব্যৱস্থা আমি কৰি আছে আলোচনা কৰি আছে চাগে কম দিনৰ ভিতৰতে 2023 চনতে আমি ইয়াৰ সমস্যাটো সমাধান কৰিব পাৰিম गोजोनबाय बाक्सा जिल्ला बर' थुनलाइ आफादनि जथुम्मायाव फैनानै आं जोबोरै मोजां मोनदों मानोना बिथांमोना बे जिल्ला आफादनि कनफारेन्सआव बिथांमोना मोनब्रै माने आफादजों लोगो नांनानै बे हाबाफारिखौ गाजा गोमजायै खुंनो बिथांमोना खुंफुंबाय आथिखाल बिथांमोना मोनसे मोन्थोर होदों जे बे मोन्थोराव जों नुनो मोन्दों बर' राव थुनलाइ आरो हारिमु फोसाबनाय बाथ्राखौ बिथांमोना होनदों नंगौ जे बर' थुनलाइ आफादा बर' जातिनि बियो सिनस्रि आफाद मानोना जेब्लासिम बर'आ जोबोद लोरबां अबस्थायाव दंमोन अब्ला बै समनि गोरों गोराफ्रा बिथांमोना साननानै बे बर' थुनलाइ आफादखौ जोनोम होदोंमोन 1952 मायथाइनि 16 नभेम्बर खालि बर' थुनलाइ आफादा जोनोम मोन्दोंमोन आरो दिनै बे बर' थुनलाइ आफादनि जि अबस्थाखौ नायोबा जों नुनो मोनो बर' थुनलाइ आफादनि अबस्थाया इसिग्राब माने गाज्रि नङा दिनै बेयो गंब्रै बुहुम फरायसालियाव मास्टार डिग्री कर्सआव बे सोलिगासिनो दं बेनि अनगायैबो 2003 मायथाइनि 10 फेब्रुवारि खालि जेब्ला BTC सुक्ति जादोंमोन आरो बे BTC सुक्तिनि गेजेरजों मोनसे बर'आ नागिरबाय थानाय मोनसे जितु दाबि गोबाव समनि मोनसे दाबि जि माने बर' भाषाया 80 फारियाव हाबनाय बे दाबिखौ माने नागिरबाय थादोंमोन आरो बै समाव जोङो बे सुक्तिनि गेजेरजों बेखौ जों मोननो हादों आथिखाल जोङो 80 फारियाव हाबनाय लोगो लोगो दिनै बर' राव आरो बर' थुनलाइया जोबोरैनो गोजौआव बेयो गाखोनो हादों खुब गोजोनथाव बाथ्रा दिनैबो बेयाव फैनानै आङो मोनसे बाथ्राखौ मोनथिनो मोनदों जे बे बाक्सा जिल्लानिफ्राय देग्लायनि जितु माने साहित्य एकाडेमि बान्था बे साहित्य एकाडेमि बान्थाखौ नोंथांमोननि बे बाक्सा ओनसोलनि बाक्सा जिल्लानि रश्मि चौधुरिया मोननो हादों आरो दाखालिसो एसे आवगायावबो बे देग्लायनिनो बे खुदिया थुनलाइ बे खुदिया थुनलाइयावबो देवबार रामसारि बिथाङा मोननो हादों बे थारैनो मोजां लैखोन बिथांमोना बर' थुनलाइ आफादनि जितु फोसावनाय बर' थुनलाइ बे बेलायाव बुंनांगोन अबसे जों दा आलादायै बिटिआर मोनदोंब्लाबो बे आसाम हादोरनिनो आसाम रायजोनिनो सिङाव थानाय मोनसे टेरिटरियेल काउन्सिल दा जोङो बेवहाय जोङो जिहेतु स्टेट लेंगुवेजआ एसामिस बे एसामिसखौ जोङो माब्लाबाबो बेखौ जोगारनो हाया जोङो दा BTC हिसाबै जों बर' प्राधान्य जों बेखौ जोङो गिबियाव जों बेखौ साननांगोन जोंनिया बे गोजौआव थानांगोन बेनि उनाव जों असमियाखौ
बायनो हायो आरो इंलिसखौ बाहायनो हायो बेवहाय जोंहा बादा गैया बर' थुनलाइ आफादा बादा गैया नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौ गैया चिरां जिल्लानि बेंटल गेट साफागुरियाव दायो एसआइ निउर'थेरापि सेन्टार दंसै बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन बे आथिं सानायानो जाग्रोदों ओमफ्राय जानाया एसे सिगांनिफ्रायनो जाखादों ओमफ्राय बिदिनो गुबुन गुबुन मुलि जाबाबायदों ओमफ्राय हामाखै दिनैनि ट्रिटमेन्टआ नङा आङो एसे मोजां मोनसिनबाय जेरै सिं सानाय आफादावरि सानाय मोदोम जरा सानाय आइजोफोरनि जेंना खर' सानाय बायदि बेरामखौ फाहामनाय जायो लोगोसेयैनो बे सेन्टाराव थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा खालामदों नोंथांमोनहा एएसआइ निउर'थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन